Hello लोगोफोर दिनै जोंनि मैना फुल फिल्मनि शुटिंआ दिनै जों 15-16 डेज थांबाय ओमफ्राय बारा गोबाव गैला जोबनोसै सानबासो लाबावगोन आरोना ओमफ्राय दिनै आं फार्स्ट टाइम मैना फिल्माव पुलिस रल खालामदों ओमफ्राय नै असि जादों आसोला जेंगाव बसआ असि जादों आरोना बिराद हिट फिल्म जाखाबाय ओरैबायदि बरिया मा होनोमोन नैबेना नै मेन एक्टरमोन बियो उनाव मिथिगोन स्ट'रिफोरखौ ओमफ्राय जेंगाव इस जेंगाव नायनो दाबाव रायजोफोर नायनो दाबाव मैना फिल्म कामिं सुन नायनो दाबाव रायजोफोर नायनो दाबाव मैना फिल्म कामिं सुन सेप्तेम्बर 1 तारिखाव नुगोन बिराद हिट जागोन फार्स्ट टाइम पुलिस रल खालामगासिनो जोमै दं मा फाव नुबायथ' नोंखौ ओइ मा फाव आदा बैसा दं नै आदा गोजोन बिराद हिट जाबायना आदा बरिया हिट जाबाय दा जाबाय पुरा हिट बरिया हिट जाबाय दा जाबाय पुरा हिट बेस्ट प्लेट नाम पेरांगौबाय सनि नों साथ'